खुलुमबाय आंनि बे मनजुलि ब्रह्म इउटुब चेनेल फेसबुक पेजआव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। आं दिनैहाय थांगासिनो क'क्राझाराव, बेखायनो आं नोंथांमोनजोंबो एसे शेयार खालामलांनो होननानै आसा सानबाय। ओमफ्राय एसे भिडिअ बानायसै जा हायो आरोना। ओमफ्राय सोर सोर थांनो होनोबा बेवाइ दं, ओमफ्राय नोंगुमै दं, ओमफ्राय नानि, ओमफ्राय दैसा आरोना, ओमफ्राय आं साबा थांगासिनो। दासो ओंखारदों नै बेलासिबाय। स' लोगोफोर जोङो क'क्राझार मोनफैबाय फाइनालि 1 घन्टानि उनाव आरो। ओमफ्राय दा जोङो बिनानावनाव हाबलांग्रोसै। ओमफ्राय बिनानावनोबो खिथाहराखै आरोना, बेवाइनो फन हरदोंमोन बिनानावनि हासबेन्डनाव, बेथ' गैया सालाकाथियावसो थांदोंनो। ओमफ्राय दा बिनानावनो खोन्थाहरनाय हरदों जाहैदों, ओमफ्राय खिन्थु गावनि लोगोसो फैगोन होननानै थगायहरदोंनो बेबो। दा बिनानावनि रिएक्सना माबायदि जायो, जोंखौ नुनानै माबायदि खुसि जायो ना जाया, माबायदि जायो नायनोसै आरोना। थांगासिनो थांसै, नै मोनथारसै, न' मोननोसै आरो। एकदम खर' साबोजोब्बाय आङो गाइसमोन, एकदमबारे नायलाय माइ फोथार होनाय जि मोजांखा फोथारफ्राबो। ओमफ्राय बिसिना गामिया जाहैबाय गोसाइगाव, सरि माबा क'क्राझार बांगाल दबा होनो आरोना, सालाकाथि थांनाय लामायावहाय। आंनिनो आनजाय आरोना, 2 नाम्बार, आं 1 नाम्बार नालाय, ओमफ्राय बेयो 2 नाम्बार आरोना बिनानाव आंनि। नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय। जोंखौ होननानै सानाखैमोन। सरप्राइज जोंखौ होननानै सानाखै। खोन्थायाखै, जों थगायावनो थोनखादोंबा। Tunggurai gue gak mendeng nih. Bisa bima yang nih bari. Oh, ntar main mukru mana jengko. Ayo man kunet, kok kayo deng. Bye bye. Ang hunbai dah men. Dukuna gedang ganda na, menciri lana na. Kada kan ikut aja. Mana mabari lana menciri lana deh. Kita orang ini jangan nabi ya. Video kibai tahu ya repot. Asal guys mana. Online lal sasleng bayang lah canggung leng aman deh. 1 2 3. Kita video mana lagi ya? Dari mana gitu? Dari mana deh? Coba. Mana gua? Genre anu jenbai. Genre. Oi. Kenapa? Hona sopari फिथाइया फाग्ला. सफारि फिथाइया हनै. औ. मोनाखै। नै आंना बोराया जेबो सिनाया आरोना, सफारि फिथाइ होनदों आरोना बेखौहाय। नै गाइसमोन, नोंथांमोना मा होनो बेखौ खिथाहरबानो जाबाय। आंनि बोरायनिबा सफारि फिथाइ जाहैदों बियो, सफारि बिफाङाव थायनायखाय। लोगोफोर नै रिल्स लाग्राफ्रा गोरलै गोरलाम बेसेबा बुरजानि क'क्राझार बांगाल दबायावहाय भिडिअ लानो फैबाय आरोना। भिडिअ लानोसै लामायाव। ओमफ्राय मानसिफ्रा बेसे बुरजा रिल्स लानो। औ खेबबाय दे। औ